बर' हारिनि राव थुनलाइ आरो हारिमु बिथिंखौ नोजोर होनानै धेमाजि जिल्लानि सिलाफोथार दखरा बैसागु फोरबो आफादा खुंगा 12थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ सानथामनि गाब गोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंदों। दिपा मख'जाथावदि बे हाबाफारिया दिनैनिफ्राय 23, 24 आरो 25 एप्रिलसिम सानथामनि गाब गोनां हाबाफारिजों खुंफुंजागोन। 2 नं नाहरबारि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव हाबाफारि बायदियै गिबि हाबाफारियाव गाहाय थां फैब्लां बेखेवनानै होयो 3 नं माजरबारिनि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि दीपक ब्रह्म बिथाङा आरो गाहाय सायनासालिखौ बेखेवनानै होफैयो लक्ष्मीसुति कसारी बर' गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मिस्टार बानेश्वर बर' बिथां आरो सिला फोथार दखरा बैसागु फोरबो आफादनि पिरपिलाखौ बिरहोयो सिला फोथार दखरा बैसागु फोरबो आफादनि आफादगिरि धनन्जय बसुमतारी बिथाङा लोगोसेयैनो बुलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होफैयो डिमो गाव पन्चायतनि लेङाइ आफादगिरि दानेश्वर बसुमतारी बिथाङा आरो हारिमु बादायलायनाय बेखेवनानै होफैयो दिप्पा हालामनि गोख्रों बिजनेसमेन दिलीप बर' बिथाङा। सिलाफोथार दखरा बैसागु फोरबो आफादनि बानजायनायाव बेयाव नोंथांमोना फैनानै नुजाथि फैनानै रादाब लाफैनो थाखाय खौरांगिरि मेलनिसिम आङो साबायखर जासिनाय जाबाय। दा दिनैहाय जोङो गिबि हाबाफारि हिसाबै गाहाय थांफैब्लां बेखेवनाय मेन गेट बेखेवनाय बेखौ जोङो बेखेवलांबाय। जोंहा बेखेवगिरि हिसाबै दंमोन दीपक ब्रह्म सार, दा बिथाङा बेखेवनानै होबाय। बेनिफ्राय जोंहा नैथि हाबाफारि हिसाबै जोंहा दंमोन गाहाय सायनासालि बेखेवनाय, दा बेनि मानगोनां बेखेवगिरि सार बानेश्वर बर'मोन, बिथाङा बेखेवनानै होलांबाय। आरो जोंहा बिनि थामथि हाबाफारियाव जोंहा फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दंमोन, जा बेखौ सिलाफोथार दखरा बैसागु फोरबो आफादनिनो मानगोनां आफादगिरि धनन्जय बसुमतारी बिथाङा फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंबाय। आरो जोंहा ब्रैथि हाबाफारि हिसाबै भलिबल जेरै बुलुर बादायनाय बेखौ बेखेवगिरि जोंहा मानगोनां मुस्रि दानेश्वर बसुमतारी डिमु जिपिनि बिथाङा आफादगिरि, बिथाङा बेखेवनानै होबाय। दा बुलुर बादायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आरो जोंहा दा दसे उनावनो जिथुनाखि दिनैनि हाबाफारि सेथि साननि हाबाफारि हिसाबै जोंहा रेकर्डिं मोसानाय दङ, हारसिं रेकर्डिं मोसानाय, आरो जोंहा सिख्ला हान्जा बैसागु मोसानाय, ओमफ्राय बैसागु राजा मोसानाय, बैसागु रानि मोसानाय, जावजा देमसि मोसानाय, बेबायदि जोंहा माखासे हाबाफारि दङ। बेखौ जों दसेनि उनावनो मावफुंलांगोन। जोंहा हारिमु दैदेनगिरि जोंहा गायसननानै होखानाय जादों, बिथांमोना दैदेनलांगोन। आरो दिनैहाय जोङो नुनो मोनदों जे दिनैनि सानखौ बुंनांगोन, मानो होनोब्ला जोंहा हराव माखासे अखा खोरोमनाय सारअन्थाइ बारहुंखा फैदोंब्लाबो खिन्थु साननि समाव ओरैबायदि बोथोरा जोंखौ हारिमुखौ हारिमु मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ ओरैबायदि सान्थि बाहागो लाहोदों, बेखौ जोङो मिथिंगाखौबो बाख्नायनांगोन। मानो होनोब्ला मिथिंगायाबो दिनै जोंनि सायाव अननाय दङ, एब्ला जोंखौ बैसागु बे खुंगा 12थि बैसागु फोरबो फालिथायखौ मोजां खुंफुंलांनायाव जाहाथे मिथिंगायाबो मैखोमै मदद होदों, बोथोरखौ स्रां स्रां मोजाङै खालामना होदों, बेखौ आङो दिनै बुंनो गोनां जागोन। आरो रायजो राजाखौ माबायदि बाहागो लाफैनो थाखाय खावलायगोन साननैनि? आरो गाबोननि जिथुनाखि हाबाफारिफोर जोंहा प्रग्राम गामि गामि होनाय जाखाबाय, थिग बिदिनो प्रग्राम नायनानै हाबाफारि हिसाबै जोंना बादायारिफोरा बाहागो लाफैगोन। थिग बिदिनो आसा फारिनाय थाबाय आरो बाहागो लाफैखागोन जे मोनफ्रोमबो गामिनिफ्रायनो बादायारिफोरा जोंना ग्रोम ग्रोमै मैखोमै बाहागो लागोन, बेखौ जोङो आसा फारिदों। आरो जोंहा गाबोनबो माखासे आलासिफोर दङ, बिथांमोनाबो बेयाव फैनानै बाहागो लाफैगोन, जोंनि मेलखौ जाफुंसार होफैगोन। आरो जोंहा लास्ट खालि जेरै 25 एप्रिल खालि जोंहा गेवलां मेल दङ। जोंहा गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै ओरै मलेन नार्जारि MSc नि EM जोंहा मानगोनां सारखौ गाहाय आलासि हिसाबै जों लिंहरखादों। आरो बिनिनो हांख्रायजानाय आलासि हिसाबै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफाद, धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद, बेफोरबायदिनो जोङो माहारियारि आफादफोरखौ जोङो लेंहरनानै लाबोखानाय जादों गाहाय आलासि हिसाबै। आरो हांख्रायजानाय आलासि आरो माननि आलासि हिसाबै जोङो सानैसो राजनितिनि दैदेनगिरि बिथां सारमोनखौ जोङो हांख्रायनानै लाबोनाय जादों। बे समाव जिहेतु हारिमु आयदाखौ फोथांनो थाखाय सिलाफोथार दखरानि गेजेराव नोंथांमोना उनफ्राव मा थांखि लागोन? जिहेतु गामि गामि गोबां बादायारिफोर सुबिदा लानो लुगैयो, रोङा,
दा बैथांमोनखौ खाबु होनो थाखाय मा आयदा लागोन? बेखौ बे समाव आं बुंनो गोनां जागोन दि मानो होनोब्ला दिनैहाय जोंनि सिलापथार दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्रायनो बादायारिफोरा बाहागो लाफैनो हाया। मानो होनोब्ला सोरबाबा खाम दामनो रोङा, सिफुं सुनो रोङा, मोसानाय आयदाफोरखौ दिनै रोङा। बेनिखायनो देग्लायबो माखासे गामिफोराव गामियारिफोरानो जे गुबुन गुबुन जायगानिफ्राय फोरोंगुरु लाबोनानै जेरै मोसानाय मावबादा वर्कशप बेफोरबायदिखौ लादों। थिग बिदिनो दिनैहाय बुंगोन जे आङो फैगौ समफोराव हयथ' जोङो सिलापथार दख'रा बैसागु फोरबो आफादनिफ्राय बिदि जायगा लायै जायगा जोङो वर्कशप होनो गोनां जागोन। मानो होनोब्ला जुदि जों बेफोरबायदि वर्कशपखौ जों होलांनो हायाब्ला जोंनि बे बैसागु बादायनाय हाबाफारियाव हयथ' गोबां गामिनिफ्राय बिदिनो इयुनसिमबो बाहागो लानो हायै एबा दामनाय देनाय रोङै बेबायदिया जोंना नुजाथिबाय थागोन। बेखायनो जों दिनै आसा फारिदों जे जोंनि सिलापथार दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामियावनो खाम दामनो गोरों, सिफुं सुनो रोङै, सेरजा हुनो रोंनाय बेफोरबायदि गासिबो थानांगोन, मोसानो रोंनाय गासिबो थानांगोन। जों बेखौ दिनैहाय इयुनसिम मावफुंलांगोन होननानै जोङो आसा फारिदों। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।